मादैमोन मोनफैबाय नोंसोरो? आदाया फैथ'वाखै र' फैसिगोन। आयु हाबाब, माथो सनाथिनि आत्मा मारलै? जामेला, नोङो थिग बाथ्राखौनो बुंमारदोंमोन। सनाथिनि आत्माया बोरै रायज्लायो? आइया, आं थांसैलै बेनिफ्राय। आं बुंखादोंमोन ना मादै, नोंसोरलाय माथो आंखौ फोथाया। खोनासंनाय मादै, आं मोदाय नङा, आं आत्मा नङा सनाथि आब'नि, आं अम्बिकेसो। नङासो जागोन मायाबा, नोङो सनाथिनिनो आत्मा। नोङो मा जानो फैखो? नोङो मानो फैफिनखो हो? दाहाबो गारदों आरो मानसिफोरनो जाहोदोंबो खासाव। नोंनो मानो नांफिनगोन? नों मानो फैफिनखो? नोङो थैबाय, मोनथिबायना सनाथि? नोङो आत्मा जाबाय। नोङो नोंनि जायगायाव थांदो। जोंफोरनि मानसिफोरनि जायगायाव मानो फैदों नोङो? आंबो मोनथिलाय लांलाहाय, मा नुनांगौ मा नुदों आंबो। आत्मायालाय थामारो ना मायोहाय? र' नोंसोर सिरि थानाय, आत्मा नङाबो जानो हानाय। आइ, नोङो सोरमार हो? आयं, आंनि मुङा अम्बिकि बर'। आंखौ सनाथि बायदि नुयो नुनाया, थेवब्लाबो आं सनाथि नङा। र' आदाया फैगासिनो, आदाया नोंसोरनो बुजायना खिन्थागोन। फैबाय अनजालु, आदा फैबाय। आयं, आदै मादै, नोंसोरो अम्बिकि आगैखौ नुनानै शक जादों न'? सक जाबायना आंहाथ', गिनायानो दाबो खाराखै। थर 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 खमफेगासिनो आंनि आथिं आखाइ। मादै, बियो सनाथि आगैनि आत्मा नङा, बियो आगै अम्बिकिसो। नंगौ, आगै अम्बिकिनि महरा सनाथि आगैनि महरजों जोबोद गोरोबो, नाथाय थेवब्लाबो सनाथि आगै नङा, बियो अम्बिकिसो, अम्बिकि। सिगाङाव आंबो फोथायाखैमोन। आयं, आदै मादै, नोंसोरनिया गोसोआव दंना गैया आं मोनथिया, नाथाय आंनिया गोसोआव दङ। आगै सनाथिनि आथिङाव आगदा आथिंजाय गिदिर सबाइ सिखो मोनसे दङमोन, नाथाय आगै अम्बिकिनियाव गैया। औ अनजालु आयं, औ सनाथि आयंनिया नंमारगौ, आथिङाव आगदा आथिंजाय सबाइ सिखो गिदिर दङमोन मोनसे। नाथाय आंनियाव गैया आयं, नोंसोरो जुदि फोथायाबा नायनो हागोन। दे फोथायबाय, दे आयं फोथायबाय। हा, होमबालाय नोंनि महरा सनाथि आयंजों मानो एसेबां गोरोबो? मा आलासिफोर जालायो नामा? ओहो आयं, आलासि जाया, थैनि जेबो सोमोन्दोआनो गैया। थेवब्लाबो सनाथि आगैजों मानो एसेबां गोरोबो बेनि महरा? माथो बुंबावनो आरो आयं, इसोरफोरनि माया। औ आब', बेखौनोथ' दा सानना लानांसिगोन आरो। ओमफ्राय अम्बिकि आयं, नोंहालाय न'आव सोर सोरथो दङ? बे अनजालु आयं लानायावलाय बोरै बोरै मोनफैखो? आंहा रावबो गैया आयं। रावबो गैया? आंबो मोनथिया आंहा सोर दङ सोर गैया आयं, मानो होनबा आंखौ फिसिनोसो लांदोंमोन। ए। जायबा आंखौ फिसिनो लांदोंमोन, आंखौ एसेबो सैला। सिगाङावलाय आंखौ अनोमोन, नाथाय जेब्लानोखि बिनि फिसाज्लाया फैफिनबाय न'आव, अब्लानिफ्रायनो आंखौ अनला जाबाय। फिसालाया उन्दैयावनो 15 बोसोर ना 16 बोसोर बैसोआवनो मबाइल मोनैनि गारलांदोंमोन न'खौ। ओमफ्राय न'आव 20 बोसोर नामा फैयाखैमोननो। ओमफ्राय नै दाखालिल'सो फैबाय, दाखालि माने मास मोनसे जाहां जाहां जाबाय आरो। दा फिसालाखौ मोननानै आंखौ एसेबो सैला आरो आइया आंखौबा जाय फिसिनो लांदोंमोन। बिदिनो आरो आङो सहायनो हायिनि थाखाय आङो गावनि जिउखौ फोजोबना लानो सानदोंमोन। ओमफ्राय आङो बेफोरबायदि खालामनो नागिरनायावनो अनजालु आदाया आंखौ नुहैदों। ओमफ्राय आदाया आंखौ बासायबाय। ओमफ्राय आदाया आंखौ नुनानै सनाथि आब'सो सानदोंमोन। आङो सनाथि नङा होनबाबो फोथायलायामोन। ओमफ्राय आरो आंनि आथिंखौ नुनायसो फोथायबाय। ओमफ्राय आरो आदाया आंखौ अनखांखां मोननानै न'आव लाबोबाय नालाय, आंबो आरो फैबाय। ए, बिदिसो होमबा। हामा हामा, बेफोरबायदि गावनि जिउखौ फोजोबना लानो हामा। मोनथिगौ आं मादै, थेवब्लाबो आरो आं मा खालामबावनो? आंखौ न'आवनो थानो होआ, होखारहरबाय थायो। सासे आंहा मोजां मोननाय दंमोन, बेबो आंखौ थगायदों। आंखौ लागानो एसेबां लांनो खिन्थाबाबो आंखौ लांनायानो थाङा। बेनिखायनो आरो आं अबाव थाहैनो, मा खालामनो होननानै गावनि जिउखौनो फोजोबना लानो सानदोंमोन। दे आयं, हा माथो बुंबावनो आरो। दे दाबो जेबो नंला दे, आदा अनजालुजोंनो थारबानो जाबाय। बिहाबो रावबो गैया, गावनि असे बिदा सानना लाबानो जाबाय। आरो आयं अनजालु, नोंबो। आयं, आंथ' आगै अम्बिकिखौ गावनि असे बिनानाव बायदियानो सानना लायो। दासो खर'खौ एसे मोजां मोनबाय दे आङो। सिरि मोनबाय नोङो? औ, नै दानि बावैसो मोनदों र'। खर'आ गिदिंगाबायना सना? औ, एसे गिदिंगाबाय। नोङो दायो ओंखाम सङाबाबो जासिगोन दे, आं संगोन। नोङो आंनि ओंखाम संनायखौनो टेनसन लाबाय थादों आरो? लायाबा बोरैबा मोनदों आं नोंखौ ओंखाम संनायखाय। जेबो नङा दे सना, मालाबा मालाबा फिसालाफोराबो ओंखाम संना होनांगौ। नंगौ, थेवब्लाबो आरो बिनानाव थानानैबो बिमा थानानैबो। नङा, बिसोर हायाबा बेलेग जोनाय लोमजाबायबा बा खर' साबायबायबा बिसोरथ' मोजाङै दङना, संनांगौना। माथो बुंबावनो आरो सना, माबालै आइनियाबो बांद्राय खामानि मावबा आथिङा सायोनो। दे, आइया सङाखै, आं जेबो मोनाखै, थेवब्लाबो सनिया आगैया संनो हागौमोन ना। बेखौलाय माथो बुंबावनो आरो, बादुलिखा। जेमान बुंबाबो रायबाबो जेबो खोमाखौनो लाखाया। बेसेबा बादुलिखा। हाबा हरनांसिगोन बेखौ, हाबा हरबासो थिग जासिगोन खोमा मानसिया। औ, हाबा जाबाथ' मावखानांगोन। बिहामजो जानानैबो जुदि ओंखाम संना होआबा बाथ्राया एसे बोरैबा जायोना। बादिबा संना होगोन ना होआ? बेनिखायनो सिख्लाफोरा न'आवनो एसे एनला मावखानांगौलै, नङाबा हाबा जायोबाथाय एसे खस्थ' मोनहैयो। नंगौ नंनायालाय। हेलौ राहुल भाइ, बा माथो दिनैसैलै खबर लाथाराखैमोन माथो। सोलाबथाराखैमोनलै नेरसोन। माबा नेरसोन, नोंसोरनिथिंजाय गाबोन थांगासिनो र' आं, एसे खामानि दं। फैबानो जाबाय आरो, खामानि थाबासो फैयो नोङो, ओरैनोबा माथो फैथारा। बा थाङाखैनो मास मोननैल'सो जाबाय माथो थाङिया। फैनांगौ, आंबा बेसेबा थांबाय थायोमोन नोंसानियाव, दासो हाबा खालामनायनिफ्राय थांला। इस, आंबोथ' थांबाय थायोमोन ना नोंसानियाव। दे जिखि जाया नोङो गाबोन जोंहानाव फैबानो जाबाय। जोंहा आइदो आगैदो नोंखौ बेसेबा मोजां मोनखायो, नाम लाबाय थायो नोंनि। ए नंगौ नामा? जागोन दे, थांगोन। ओमफ्राय बाजैयालाय माथो खौरां? दङ, बिनियाबो माबा एसे बेराम जाबाय थादोंलै, खर' गिदिंनाय, खर' सानाय, गोबाल' गोबाल' मोननाय। ए मोजाङै नायबानो जाबाय डक्टरनियाव थांनानै। औ नायहैगोन र', माबा जाखांबाय थायोलै। दे दे होमबा दा लाखिथ'नोसै, आं गाबोन थांगासिनो। दे दे। मा राहुला जोंहानाव फैनो गाबोनो? औ गाबोनो फैनो मायबा खामानि दंनो, ओरैनोबाथ' फैनोनो थाङा बियो, मायबाफोर खामानि थाबासो फैयो। अ सिखारनोसै र', सिखारनानै मोखां आथिं आखाइ सुनानै ओमफ्राय खामानि मावनोसै आं। सिथ्ला लामाफोरखौ सिबहैनोसै, सिबदोंना सिबाखैबा? हागोन आरो नोङो? औ हागोन दे, एसे हामबाय। दे हायाबा सिबनाङा दे सना। हागौ दे, मानो हाया जानो, एसे मोजां मोनबाय। दे बिहामजो जाबायसोमोन, थांदो आरो मालाबा फैलाय दे। हर थानो खिन्थाबाय आङो। नाङा दे आइ, हर थाथ'ला, मालाबा थाफैसिगोन। मालाबा माने बिहामजो नोंखौथ' लाबोखासिगोन। बेनिखायनोथ' दा थाथ'ला आङो, उनाव थाबाय थासिगोन नालाय। आ बाजै उनाव थाबा दा थानो हाया आरो लाइमोन बाजैया मालाय थागौमोन खोना। अ मालाय लाइमोन बिहामजोआ थागौमोन खोना, गावगायानो थांहां थांहां जाबाय थायो। नाङा दे आइ, न'आवबो रावबो गैयाना, आइयाबो आरो थाबाय थाया, आफाया थाबाय थानो होआना। ए थेवब्लाबो दिनै सानसेखिनिखौ थानो हागौमोन बिहामजो। नांथ'ला दे आइ, देनां थाफैबाय थासिगोन। नंगौ र', सानसेबो थानायानो नङा खोना। थालाया आइ, थागोन दे। आं बे गांजेमा गोसोम रानिजों नायजाबाय थानो गोसो गैलालै, मानो इसिबां नायबाय थायो आंखौ? मानसियालाय मा फाग्लिसो नामा इलाय, आं हमनोनो हाया, बेनिखायनो आं बिसानाव फैनो बायो। दे आब'मोना फैबाय था, आं थांसै। बियासो माबा थांनोल' खां खां जाबाय थायो मानोबा। बेखौ नायनो थाखायनो आङो हायाबाबो खस्थ'यैबाबो लामासिम फैथारदों। आदाया हमै हमै लाबोनानै आंखौ बेयाव दोनफैदों। थांसै आं, बेजों नायजाबाय थानो हाला। थो होमबालाय थांग्रोनोबालाय थांग्रो, जोंबो थांसै। आंबो नायफ्लांबाय थायो, आंखौ नायनायनि थाखाय रागा जोंदों खोमा फिल्लुआ। दे होमबा आइ, गुमै, लोगोसे बाजै थादो, थांसै आं। नोङो थांग्रोनोसै आरो, नोंलाय माथो स्कुटि लाबोखादों, उनाव ग्रोब थांबोबो जायोमोन माथो। नाङा दे, आं थांग्रोनोसै। दे दे थांनो थांनो जाबाय थायो, थांग्रो होमबालाय। आब', मा लैथोस्रियालाय टिल्लुखौ मोजां मोननाय बायदि खालामारलै? औ बेनोथ', आंबो बेखौनो सानबाय थादों, मानो टिल्लुजों गोसथोनाय रखम रायज्लायबाय थायो। माबालै, आंखौ लोगोफोरा फन खालामबाय थादोंना, थाब थांसै आं। दा थाङाबाबो गाज्रि मोनगोन, आंखौ अबावबा थांनो लोगो हमबाय थादों, थांसै आं दे। दे दे ए जाबायसै दे, थां थां, मोजाङै थां दे। दे बैनाय थां। दे होमबा आइ, जोंबो थांहोलांसै, थाब थाङाबा थाब मोनहैनाय नङा, गोजान लामाना। दे दे थालानो माथो, थां होमबा, माथो बुंबावनो आरो। दे होमबा गासैबो थालायदो दे। आइ था, लैथोस्रि आगै था, गांजेमा गोसोम रानि थादो दे। ओइ गांजेमा गोसोम रानि, अ दे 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 थांदो थांदो। दे होमबा ना, गासैबो थालायदो, थांसै, थां दे मालाबा। दे, बाजै जागोन दे, बिहामजो थांगोन। थांगोन दे बाजै। दिनै सानसेयावनो मोजाङै हाबनानै नायनिलै, नायथिंनि मोजाङै नायना लाखानि। टिभिफोरनि रखमलै बिसिनि इसिङा सयथिनिबो। एसेबां भिखारि गथ'फोरानो बोरै एसेबां कर'रपति जानो हामारनाय? बे बाथ्राखौ सानबाथाय आङो बोरैबा माथा गरम खर'फोरानो गुदुं जाग्लिजोबो। थाखा थफ्लाफोर दोंबाय बायो खोनालै, मोजाङै नायथिंनि र', मोनबाथाय डाइरेक्ट लांखागोन आं रखर। अबाव नागिरना मोनो, मालायबा गद्रेज आलमारि बेसेबा जब्द' जब्द' बायखाना दोनखादों, बेफोराव सोना दोनदों आरो। थै नङा, मानसिफ्रा एसेबो नोजोर होआ ना मायो? मानो धोनि जाखो, बोरै धोनि जानो हाखो, एसेबां कर'रपति बोरै जानो हामारखो होननानै। आंसो सनै सनै माथा गरम। आरो मा एसेबां लेथ्रा गथ' साला, मा एसेबां गाज्रि गथ', बिबथै जायो आं बिबथै, एसेबो नायफिना थाइसे फैसा हरालै बेथो। बेनिखायनो जुदि फैसानि थाखा थिंख्लिफोर बा थफ्लाफोर मोनबाय बायोबा आङो डाइरेक्ट लांखुमाखागोन रखरा। नायनि र' थेमाफोराव सोखोमाना दोननोबो हानाय, मोजाङै नायनोसै आं, सानसेयावनो डान्स मारिनोसै। ओइ, मा खालामदों नोङो हा? मा नागिरलाबायदों नोंलाय इसिङावलाय? मा नागिरलाबायनांगौ जाखो आंलाय? ओरैनो नायबाय आरोलै, इसुंखौ मोजां मोननायखाय नायदों आं, मोजां नुनायखाय। नायनो मोना आरो बेफोरबायदि, आंहा ओरैनो दांनाय नायदों आरोलै, फिस्लाना गोब्रा। मा नों आंखौ मायबाफोर खावनो नागिरनाय रखम मोननाय नामा? मोनाखै मोननाया, थेवब्लाबो बोरैबा नायथारदोंना नोङो। आरो मा आंनि उन उन फैफादों नोंलाय? गथ' गोरलै रखम आं फैना होनदोंआनो। बा माबा गथ' गोरलैफोराल' फैफानो हायो आरो, आं नोंनि हौवा, मोनथिबाय? हौवा। गावनि हिनजावजों हौवाया फैफायाबा सोरथ' फैफानांगौ जाखो होमबालाय? थेवब्लाबो आंनि बाराद्राय खिथु खिथु फैफाबाय थानाङा दे, आं मोजां मोना। बा बोरै बुंथारो। जागोन दे, दसे थानानै थांसै आं, बैथिंजाय नायना फैनि र', लेट्रिन बाथरुम बिथिंजाय नायना फैनि र'। माबा बिसोरो फैनो जाथ'वाखै न' मोनफैनो? मोनफैसिगोन, बारा टाइम गैला। मा मोनफैसिगोन? आधा घन्टाबो गैला होमबा? दङो, आधा घन्टासोनि उनाव मोनफैसिगोन आरोलै। अ माबा ओइ जेबो नङा, आं माने ओरैनो सोंदों आरोना। र' आं लेट्रिन बाथरुमथिं थांना फैनो, माने आं सानसेबो मोजाङै नायफेराखै बिसानि न'खौ। माने आङो बिसानि फायखानायाव खिगौमोनलै, खिनो लुबैसोदोंमोन बिसानि फायखानायाव। खिनो ओंखारदोंबालाय थां आरो खिहै, माखौथो फां फुं फां फुं खालामगासिनो? जेबो फांफुं खालामाखै आं बिमा, र' खिहैनि आं। बे सासे मानसिखौ आङो गावनि हौवाबाबो फोथायनोनो गोब्राब मोनोहाय।